खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बे समाव फिन आरोबाव दायो दुथां बर' सुबुंफोरा बर'नि गेजेरावनो सानैसो दुथां सुबुंफोरा बे आइजोखौ हमनानै दोनदों होननानै जों लांबाय दं दे इसोरखौ मोनबाय दा सब साबेसे मोनबोखो इसोरखौ साब्रै दे दहाय सोरांसिसो माबादों जों मिथिबायना लाबोगोन दा होमबा लाबोगोन नङा थांबाय दोङो जों लाना फैखाबाय थांबाय दोङो नै दासो टाउननिफ्राय थांबाय दोङो जों बया बुनांगौसो लांग्रोनो जेबो खालामा जों दायाव दायाव जेबो खालामा इसोर दं नामा खाथियाव दङ सब दंजोबो गाखर नाङा बुथारखागोन नोंखौ नाङा एकदम गिनायजों माबा गैया खम फैबाय दोङो खासियाथ' आरो बया गाखर नाङा होजागोन नलगा दानो होजागोन खिन्थु सुनो हागोन सुरिदो मानो लाना फैनाय बुनांगौ इसोरनो रायलायनो होलाय हेलौ बिपिन रायलायनो होलाय इसोरनो फंबाय जुर जबस्ति खालामना आं लांबाय दोङो होनना बुंदोथ' गामियाव मानसि लाखि इमान जुर जबस्ति खालामना लांदोथ' मानो इमान अन्ध बिसास बेनि थाखाय जानाय लोंनाय गैया जोङो सानथाम सानब्रै जालांबाय मिथिगोन मिथिया नोङो जागोन दे आं खामानियाव दङ नै दा माने मानसिफोर दङ इसोरनि माबाखौ जालाखौ थिखांनि इसोर मा रखम मानसि लांग्रोनि र' लाना फै आं
माबा जायगा फंबाय खोनादोंना नोङो खामानि मावना दिनै नोङो न'आवनो थाहैथां मानसिखौ लिंनानै गामरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट खैथा बाजियाव सफैगोन नोंसोरो नों जायखिजाया थांना दे जों टाइम लाया दे 12टासोआव सहैगोन नों दिनै खामानिखौ मावना जागोन दे देलाय दे नोङो रायज्लायनानै आंजों माबा खालाम ओमफ्राय माबायासो आङो बुहुद खरस खालामबाय दे खोनाबायना आंनि जा फैसा ओमफ्राय नोङो दा एसे हरबानो जाबाय जों थारमाने लामायाव एसे साहा था लोंलांनांगोन ना दा हाजारसेसो थाखा हरबानो जाबाय मानसिखौ लाबोगोर जायगासिम जों थांगासिनो दं जोंबो सारियालिसिम आवगायगोन ना आं नोंनो भिडिअ कलिं खालामनि नों आंनो डाटा पेक सोना हरगोन 22 थाखानि दा दखानानो गैया खाथियाव रिसार्जआनो जोबसिनसांनानै दिनै जोबसिन आंबो सोंनो मोनाखै खाथियाव दखान गैया जोंना बेकवार्ड जायगा एसे जाथाया बेनोदि माने 14 आगस्ट खालि माने गावसोरनि बिनानावा आंनि बिसिनि बिनानावा आलासि जानो फैदोंमोन बेखौनो 14 आगस्ट खालि दोनलांनो थांदोंमोन बे दोनलांनो थांनायावनो गारिसिम दोनलांनायावनो गावसोर बिब' बिनानाव सानैबो गैया बिनानावाबो न'आव सहैयाखै बिब'आबो ओरै न'आव गिदिंना सफैफिनाखै बेखायनो आङो माने बर' निउसाव हगारनाय जादों खारदों होनना सानदों माने बियो फैफिनाखै हिसाबैथ' खारनाय बायदियानो बुंजायो ओमफ्राय बेखौ आङो निउसाव हगारना होबाय निउसाव नुनानै गिदिंबोथों बा सोरबाफोर माने फाथायहरफिनथों आंनिसिम होननानै आं बेखौनो आसा खालामनानै नेबाय थादोंमोन बड'लेण्ड बुब्लि मोनसे आरो मोनसेया जाहैबाय BNN बे मोननै चेनेलाव हगारदोंमोन ओमफ्राय बे चेनेलाव हगारनाय हिसाबै माने गुबुनफोरा सोरबाफोर नुसनबायदों खोमा बे नुनायाव माने बिसोरो आंखौ मोनसे बुद्धि साजायदों बे बुद्धियानो जाहैबाय अदालगुरिनिफ्राय आंनाव मोनसे कल फैदों कल फैनायाव बुंदों जे गावसोर एबसु आफादनि मानसि होननानै बे एबसु आफादनि मानसि होननायखाय आंबो फोथायबाय बिसोरो बुंदों मानसिया अबाव दङ जों मिथिखायो नोंसोरो बेखौ लांनो फै होननानै बुंदों बे बुंनायाव आंबो गनायदों गनायनायालाय ओमफ्राय बिसोरो बुंबाय बालिपारासिम नों फै ओमफ्राय जोंनो थांनो थाखाय गारियाव थाव सोनो 2000 फैसा सोना हर होनना बुंबाय बिसोर बुंनायलाय आंबो गनायदोंमोन गनायनाया मायाव ओरैनो सोना हरनो थिनदों बिसोरो माबा हरदों गुगोल पे माबा स्केनार हरदों बे स्केनाराव आं सोना हरनाय जादों ओमफ्राय दा बिसोरो आंखौ लिंहरदोंमोन बालिपारासिम आंबो थांनानै नेहैदोंमोन दा ओमफ्राय गावसोरनो उनाव फन हरबाबो फनखौनो हमि जाहैबाय बेखौ नोङो मा होननानै सानो आंथ' साननो माने बिसोरखौबो हमनांगौ थगायना जाग्राफोरखौ मानो होनबा बिसोरबो जोंनि बर' हारिखौ गुबुंले खालामलांगासिनो थगायनानै जागासिनो सोरखौबा माबा खालामगासिनो थारमाने नोंनि जि गोमानाय बिसि बेखौ बिसोरो हमना दोनबाय होनना बुंदोंना लाना फैनायनि खोथा बुंदों बिसोरो बुंदोंदि बिसोर थानाय जायगाखौ जों मिथिखायो नों जेबो सिन्था खालामनाङा जों दङ होननानै बुंदों बिनिखायनो माने लायनो लिंहरदोंमोन माने गावसोरजों थांफानो बेयावनो थांनाय जादोंमोन आंबो औ आं हारसिं थांदोंमोन बियो मोनसे फ्रड निउस दा बिसोरखौ मा मोनसे साजा होनो सानो साजाखौथ' होनांगोनानो बे साजानि थाखायनो आङो माबा मोनसे खालामनो सानदों आरो निउस माबायाव थानायावथ' थाङाखैमोन थांनो नागिरदों नाम्बार दङ आरो बे स्केनाराबो दङ गासिबो दंजोबो स्केनाराव सरनजित देखा माने पेट्रल पाम्पनि जाहैदों बे माबाया स्केनारा दा बिसोर खारनायनि थाखायनो दा नै जोंनाबो न'खरा गोबां जेंनायाव गोग्लैना दं आरो फेक निउसनि माबाजों जोंखौ ब्लेकमेल खालामगासिनो बेनिखायनो बिथांमोना थाबैनो न'आव फैफिननांगौ
फैफिनोब्ला आजावनानै लागोन गनायनानै लागोन फैबालाय लागोन गावसोरसो फैनो गोसो दंना गैया जोंथ' खावलायबाय थाखादों सिगांनिफ्रायनो सिगांनि निउसावबो खावलायखादों आरो दा नै दाबो खावलायदों ओरैनो बहाबाफोर दं होननानै मिथियो मिथिनाय बायदिबाथ' टावांनि जं होननाय मोनसे टाउनाव दङ होननाय खोनादों जानो दासिमबो लुबैदों फैफिनजानो लुबैदों औ मा मा मुं खारनाया जाहैबाय सासेया फागुनि बसुमतारी सासेना सुकुस्रि बसुमतारी ओमफ्राय सासेनिखौ आनुं राभा होनो आरो गामिनि मुङाथ' जोंना माबासो रुफाजुलि पस्ट अफिसा जाहैबाय बालिसां थानायाबो बेनो बालिसाङानो जिल्लाया बिसनाथ औ टेक फैनायनि खोथायानोथ' आंबो फोथायदोंमोन फोथायनाया 100% फोथायदोंमोन मानोना आंनि सिगाङाव बेरेफुंजानि 6:30 7थासो बाजियाव फन खालामदोंमोन फन खालामहरनानै बुंहरदों जे माने आंखौ नों फागुनि फिसाइ नामा होनना सोंहरदों डाइरेक्ट ओमफ्राय बिदि सोंहरनायाव आं बुंबाय आंथ' फागुनि फिसाइ नङा ओमफ्राय कनफिउस जाबाय गावसोरबो एसे होमबा जायखिजाया हिनजाव खारजानाया नों नङामोन होनबा बिदि होनना सोंबाय ओमफ्राय नोंगौ आंनाथ' सुखुस्रिसो बेबायदि बाथ्रा बुंहरबाय आं ओमफ्राय सुखुस्रिसो होननायलाय मानसिफोरा बबेयाव दङ जों बिसोरखौ मिन्थिजोब्बाय गासिबो A to Z मिन्थिजोब्बाय दा बिसोरखौ लायनो थांनि नोंथाङा हायोबा फै बिदि बुंहरनायलाय आं बिसोरनो खोथाखौ खोन्थाहरबाय आरो माने दाथ' आं थांनो सोलाबा थांनो हानाय जाया गथ' गथाय दं न'आव सोर थागोन गथ'फोरनो जाहोगोन सोर डाइरेक्ट मोनखानानै हमनानै लांफै होनना बुंनायब्ला बेलेग खोथामोन दा जे गाव बुंहरबाय होमबा नों थाङाबाबो फैसाफोर हरबानो जाबाय सासेखौ थिनहरदो बिदि जाबाय लगे लगे कनफारेन्स खालामनानै दैमालुजों रायज्लायहोबाय ओमफ्राय दैमालुआ थांगोनानो जाहैबाय आं थांना फैनि होननानै आंबो थांदो बिदिबालाय बिदि होननानै बुंहरबाय आरो बुंहरखांनानै उनाव मा जाबाय जेब्लासिम बियो थांनानै सहैयो एडभान्स थाराथारि फुङावनो होनबाय थाबाय बालिपारायाव फै बालिपारायाव हाखु दाखु जाया लोङा बेरेफुंजानि दैमालुआ ओंखारलांबाय ओंखारलांखांनानै दसे उनाव लोगो मोनदोंना मोनाखै आं फन खालामबा लोगो मोनाखै होनबाय थाबाय दैमालु थांखांनायनि उनाव फैसाखौ बेसे बुरजा हरदों नोंलाय बेबायदि सोंहरबाय आंनाव आं बुंबाय आखायाव फैसा गैयामोन आंनाव आं जेने थेने थांनायनि गारि भाराखिनिल' हरनो हादों बेखौ थांनानै सफैनायनि गारि भाराल' हरनो हादों बेसेबांसिम बुंनाय लगे लगे जालदा फनखौ दानहरबाय बिसोरो दे जेबो नंला होमबालाय ओमफ्राय आंनाथ' बिसियाबाव गैखाया होननानै आं 100% फोथायनाय दङ माने आंना बिसिया दाबसेयावसो दंहैयो ओमफ्राय बिसोर दाबसेयाव दङ साफा दाफा गावस्रालायजोब्बाय बिसोरो होननानै बुंदोंमोन आरो बेखायनो माने बिसोरजों ज' गैफाया जेरैहाय ओरै बालफुं राङाफारा बालफुङाव ना मायाव होनदों बिसोर बालिपारा बालफुं ना अबेयाव दं गावसोरनो खोन्थाहरदोंमोन आरो आंनो बेबायदि बेखायनो बालिपारसिम फै होननानै दा ओमफ्राय बेसेबांसिम बुंहरनायखाय आंबो बे सासेखौथ' बुंखाबाय नालाय फागुनिया दङ होननानै आंखौबो बुंदोंमोन आरो बिसोर साथामबो जयैनो दङ हौवाफोर सानै दङ बिसोरजों लोगोसे जों मिडियानि मानसि जों जयैनो थांगोन गारि गंनै लाखादों जोंनो स्टाफानो 8 जनखा बिदि होनना खोन्थाहरदों आंनि सिगाङाव हायोबा ओमफ्राय थाव सोनो गारि भाराफोर एसे सोना हर बिदि होनना बुंहरदों आरो बिदि बुंनालाय आं मिडियानि मुं लानानै बुंहरदों जों मिडियानि मानसि अबिनि होनना सोंहरनायाव आं उदालगुरिनि होनना खोन्थाना लाहरदों गावसोर उदालगुरिनि मिडियानि मानसि जोङो होनना बुंना लादों सासेनि सिगाङाव एबसुनि बिनि सिगाङाव एबसुनि बुंनो जोंबो सानैजों रायलायलायनाय जायाखै दा डाइरेक्ट आंनावबो फन खालामबाय नालाय लगे लगे मिडियानि मानसिफोर होननानै बुंबाय नालाय आंबो फोथायबाय मिडियानि निउसाव हगारनाय जाखादोंमोन नालाय ओरैनो बर' रादाबाव हगारनाय जाखादोंमोन नालाय बड'लेण्ड बुब्लि BNN मोननै निउसाव नुनायलाय माने आंबो सानमारबाय माने मिडियानि मानसि बिसोर खबर मोननायखाय सोरबाफोर जनायहरनायखाय लांफैनो लेंहरबाय खोमा बिदि सानदोंमोन आरो आं बिदिनो साननांसिगोन दाथ' बिसिनाव फन खालामबाबो गावसोरनो फनखौनो रिसिभ खालामहरदिया
हरनि 9 बाजिसोआव हरदोंमोन आंनाव खनसे दा दसे उनाव जों एटेक खालामसै प्रकासाव फैगोन दे आं दा दसे उनाव फन खालामगासिनो बेबायदि बुंदोंमोन लगे लगे बिदि बुंनानै फनखौ दानना हरदों। एबसुनि मुं आरो मिडियानि मुं जिथु लादों दा बिनि सायाव नोंनिफ्राय मा सांग्रांथि हरनो सानो? आंनि साननाया बेनो जे माने मिडियाफ्राबो एसे बिसोरथ' दा मिडियाफ्राथ' नंगौ बायदिखौनो बुंहरो मानसिफोरखौ मोना आरो दा बिसोरो फेक हिसाबै मिडियाखौ नाम फाननानै बुंहरनाय जाबायना मिडियानि मानसियाथ' बिदि थगाया मानसिखौ ओरैनो लेंहरगारा दा बेखायनो सोर बिदि साइडआव बिदि फेक मिडियानि मुं लानानै साइडआव बेफोरबायदि फैसा जायो बेफोरबायदि लेंहर खुमानानै मानसिखौ सोरबा बायदिखौथ' एटेकबो खालामनाय खोनाबायानो जोङो खननै खनथामसो दा बेफोरखौ एसे सांग्रां लानांगौ आरो बेफोरनि सायाव थथा साबधान लानांगौ आं इदि होननानै सानो आरो। दा बेखौ नोंनावबो जे बिसिया दङ दा बेखौ नों मा खालामनो सानो? दिनैसिमबो जिहेथु जेबो खबर मोनाखै। दिनैसिमबो आंनि बिसियाथ' फन सन जेबो खबर मोनाखै खबरबो लाहराखै आं मालाय बबाव कल खालामना बबाव फाथाबनो गावनि आखायावबो मबाइलथ' गैखायामोन नालाय दा गावबो जेरावखि थाया माने बे निउसफोरखौथ' नुदोंब्ला फैफिनबा हामगौ आरो फैफिनगोन होननानै आसा खालामो आं माने। गथ'फोर सानै दङ। सासेया 5 बोसोर रानिं जाबाय सासेया 2.5 बोसोर बेबायदि एखे गामि ना? एखे गामिनि रुफाजुलि गामि जोङो।